दुरबला बिनि अजय गोजौ गोजौ खानलाय वाव खाना साइक्लान गैया बेयाव माइ हानो फैदों खिन्थु जों अबे जराव हानांगौ बेखौ मिथिला सोरसोमोन खोमा जों बे थांनो नायनोसै ओमफ्राय सोंहैनोसै माने थांग'जोब्बाय आरो ना मानसिफ्रा जों बिनिखौ हाखांजोब्बाय माथो नै ना माइ हानो फैनाया जोङो माने एसे गोबाव जाबाय थांग्रोजोब्बाय ओमफ्राय अहाय हानांगौमोन ओमफ्राय मिथिला आरो ना अहाय हानांगौमोन खोन्थाहरदोंमोन खिन्थु माने ओं ओं ओंल' होनबाय ओमफ्राय जेबो खोनाखायाखै ओरैनो ओं होनबाय जोङो साइकेल बानायगासिनो हनै बेयो ओमफ्राय जों थांनोसै दुब्लियाव खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम बयखौबो ओमफ्राय दिनै जोङो बेहाय माइ हानो फैदों आङो दिफुनिफ्राय गामियाव बेहाय फैदोंमोन आरोना आलासि जानो थाखाय आबैया बेमार जानायखाय लोमजानायखौ नायनो थाखाय ओमफ्राय दाथ' आबैया एसे हामबाय ओमफ्राय जोङो माइ हानो फैदों आरोना नैबेहाय माइ हानो फैदों ओमफ्राय माइ हानो फैनायाव ओरैनोथ' मा खालामनो थानो नालाय ओरैनो बेखार ओंखायनो स' ब्लगखौनो खालामबाय आरो आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदो अननानै मोजां मोनोब्ला जोङो माइ हानो रेडि जाखाबाय दा माइ हानो स्टार्ट खालामबायनो नै लेथिं गुमा मानबाय मालाय गुमा मोनथां गुमाखौ देखेलाय गुमाया नै गुमाया नै मोजांथार गुमा मोनदों नै हाग्रानो खासिखौसो बानलाबाय थायो ओरै लादो ओमफ्राय ओरै हादो ओरै सुदो ओरै हादो आखाइ बौदोंसो नोंना हाफेरनाय दे हादोलाय लागाव बिदि हमो नामा बिदि हमना मारथो ओरै हम गोजौआव संनांगौ ओरै हम गोजौआव ओरै हमलाय एरदो ओमफ्राय मोनथाम मोनब्रै एरनो हायो माथो बिदि हम होनबानो जायो खासिखौसो एरनांगौ हाजिरा मावनो हासिगोन आंबो एबार हाजिरा मावनोसै नै एबार सानफ्रामबो दैज्लां ओमफ्राय मेसेंबाथाय हाजिरा मावनो फैनोसै आं दैज्लाङाव गायनो हाजिरा ओमफ्राय मेसेङाव हानो थाखाय हाजिरा जिर'नि टाइम दा माइ गुमाखौ माबेसे मोनखो नों आङो 5टा मोनबाय गुमा 5टा मोनबाय जोंहा मोनब्रै मोनबाय 10:30 जाबाय जिरायना लानोसै जिर'नि लाखांनानै आरो हाबावगोन नारें खाजि जानोसै नै जोंहा बिलाइ लाबोनो जाबाय जासिगोन रेकर्डआ जासिगोन 45 खामोन दोनगोन थांग्रोगोन ना माने बेलाय बिसोरबो थाजोबगोन ज' साथासै बिसोर साइकेलसो नैलाय जोंना हाजिरा मावग्रा माबा न'आव थांनोसो नागिरबाय थायो ओंखाम जानो नायलाय मामा खिथादोलाय फुंनि आदा बेला मा होनो 10:30सिम जोङो मोनब्रै दबल हाबाय आरो ना गुवार गिदिर गोलाव बबेबा जिरायनोबो नागिरबाय थायो न'आवबो थांनो नागिरबाय थायो नायलाय एबार जोंहा गय जानोसै गय फाथैफोरा बुरजा दङ दंलै दंखायो बन फाथैखौ लाबोनो थिनबाय आङो गयनि मादाखौसो मोजां नाङो आं बेखौ मादा मोदोमाखौ दं जानो मानो बियो सबखौ लाजोबखाबाय आदा साथामबो समान सफैनांगोन दुब्लियाव मिथिखा माया साब्रैबो आगे फुसेबाथाय जानाय नङा दा गय जानोसै गय आं सावबो सफैगोन खोमा सफैगोन नोङो आं उनियाखौ होनखादोंमोनलै ओंखाम लाखादोलै उमियानो बुरजानो ओंख्रियाबो गोथाव होननानै खोनाखै आङो मानो ओंखाम संना लाबोआखै ओंख्रि जाया आंनो खोनाखै ओंखाम लानो थिनो दहाय ओंखामा आंबो संखानाया लाबोनो हायो आं संफिनबावनांगौ आं होनखादोंमोन होननायाथ' होनाखै होनना बुंनो हाया बियो आं ओंखामा मोनखांखाबाय माथो दुब्लियाव बिदि खाजि आरो दुब्लियाव ओंखाम जानायनि मजायानो बेलेग ओंखामखौ गाबोन जानोसै जोङो लाबोआसैनो बेहा गोमाबाय थाबाय ओंखाम लाबोयैनि फिसा रागा जोंदों आङो बेनो ओंखामबो लाबोआखै जेबो लाबोआखै गारना ओमफ्राय नै लंपेन्टबो दङ ओमफ्राय आंना जेबो गैया खर' खाग्राबो लाबोदों आं खर' खाग्राबो खालि बे आखाइ गोलाव बिनायावल' होबायब्रा आंनो
सानै थाइसे लाबाय नामा जों जासिव खाबाय बा ओंखामाथ' आंहाथ' मैयानि जानायानो दंखाथार दाबो माखौबा जों दुइथासिम माबाथाय खेबनै सानसे जाबाय थ' दुइथासिम जाखानाय खालायगोन बारा हाजिरा मावनाया रागा जोंनो फावसो बे नै हागासिनो दं जानाय नङा ओंखाम जानो फैबाय जोङो दा उन्दुथ'दों दसे एसे रेस्ट लागासिनो दं माखासे ओंखाम जानो थांजोबबाय दुब्लिनि मानसिफ्रा ओमफ्राय जों दा दुब्लियावनो दङ ओंखाम जानोसै दुब्लियावनो ओमफ्राय उन्दुथ'दों दसे हाखांजोबखाबाय जोङो सब खै बिगा मोनलाय आनै फुरासे बेसेबां मा जायो 4 बिगा पुरा 4 बिगा साननैजोंनो फोजोबबाय जोङो दब्लायनैल'सै नै नोंनि बियो हा नखाय जोङो 4 बिगाखौ साननैजोंनो फोजोबखाबाय पुरा साननैबो जाबाल'सो दब्लायनैल'सै ना दा आधा बेलाबो नांनाय नङा बियो सोरनोबा हाजिरा मावनो नांगौबा जोंखौ लिंहर जों खथ' बुरजा बुरजा हानो हायो इमान स्पिड मेसिन बायदि नै इनि गांखौ गारो इनि गांखौ गारनानै सावनानै ओमफ्राय ओंखाम जानोसै नै गुमिया मोनखाबाय नै जोंहा सावनानै जानोसै ओमफ्राय ओंखामजों बिदिखौल' खिथानो रोंबाय थादों नोङो थोस मा ओरै नै आंना नै गावनाथ' मा फाग्ला माबासो मा होनो फाग्ला मा होनो दावराय गुमा दावरायसो अबे बे नुवाखै नै बे गुमा दावरायनो बे गुमा दावराय ओमफ्राय जोंनिया बायस'बायसो बायस'आबो जायो गुमा गोथाव ओइहाय टेस्टि संनानै जानोसै सावनानै जानोसै सावनानै दुब्लिनि गुमा सावनाया बेलेगलै दा फुनबायनि खोमा माथो मोदोमलायबाय आनियाव जाथार दुब्लियाव सावदों नै जों दुब्लियावनो सावनानै जागासिनो मेजेम ओंखारलायनो होनबाय खामफ्रिफ्रि होनबाय मोनबायनि खोमा मोननि माथो एसे नांगौ र' बैलाय बानलु दं जानोबा सोमनानै मा थोरसि लाबोआखै बुंखाबाय आङो बुरजा लाखानानै अनिमाखौ खिन्नाय बिराद सैथानलै नोमफा जाखो माखौ ना ओंख्रि संना लाबो होनबाय आङो दालि मोनफानांगौ गानानै दालिखौ रानो दालि ओंख्रिया मोनथारलायासै लानोसै र' दालि आरो आं लाबोनोसै र' आंना खेबसेनो लखबनानै जायोलै बारा बुरजा आर नङाबा बे गोदैथार रब जायो आंना दा सल' लखबना लादों लाखो माथो सुगोन ओंखामा गासिबो जाजोबनांगौ आंबो जाजोबनो मेरला दं बाजोबखायाबा जालाय साम'स अबाव थांखो साम'स गैखायानो माथो बे दहाय खोस्लिसो दं नांला बेखौ आखाइजों लानोसै होनबा होमबा बेना साम'स गैखाया आंखौ उन्दै नाजियानो गारखादों आयै होबाय एबार बुरजा थांबाय गारहरनाया ओंखाम जाखांबाय जोङो एबार गय जानोसै गय जानोसै गय नङाबा न'आव थांबा बुरो नों बुरो न'आव थांबा जि होसो फैनांगौ दा जों बेसेबां गोबाव जिरायनो मोनबाय 1 2 3 खाव गय खाव गय जानोसै जोंहा ओंखाम जाखांबाय मादैया एसे गोथाव
बांगालफ्रा दुगैखांबानो ओंखाम जानानै ओंखारबोबावबायसो खोमा ओरै माइआ हाखांजोब्बाय जोंहा गैला नुबाय माइआ हाखांजोब्बाय जोङो नै लास्ट गैला जोब्बाय दे गैला जोब्बाय हानो रोंखाबाय आंबो माइखौ 이 하수나 왜 옥상 에이 나 옥상 와비 오 누구하는 마트 개물이요 दाउ फिसा ओमफ्राय दाउदैबो दङ नै हनै आरो बेबायदिनो बिदै मोनथाम बैहाय दंमोन आरो बेखौ आं देखायला मेंथारबाय जि गोजान ओइ गोजानथारावसो दा जों माइ हानायाव नुदोंमोन आरो माने दा जों हाखांजोब्बाय दा ओमफ्राय थांनोसै माइरं ओंखारना ओंखाराखै दा आंनि दे ओंखारदोंना ओंखाराखै दे ओंखारदों नै माइरं बेनिफ्राय माइरं दङ सिङाव माइरं दं मारै kemana dikenal gua ini mak malah dikenal aja sih beli mairong kali nuan nih ih lele ini kan mairong kadang mairong zabai mairong Mamanya bang. Hansi bar, Mister Hagas dong nih. Tangsoi para monabi jawain. Bye bye, tata. Goodbye deh. Cuti jabai. Jom ultas kiringan selap nang senda.